थाव फेरेदग्रा मानि थाव फेरेदग्राथाय मिथिया बेयाव दं नै थावा बिदि फेरेदनो मोसौखौ गिदिंहोबाय थायो मानै दोनखायो मासे नङा मासे ग्रोब मासे नङा मासे ग्रोब मासेखौ गांसो जाहोलायबाय मासेखौ ग्रोब बिदि आरो मारै ओंखारनोथाय थाव मिथिया बेजों फेरेदनाय थावा बिदिनो बादामनि सोदां कौन सा तेल है सर ये नारियल का मूंगफली नारियल ले तो मस्त सरसों नारेंखलनि बादामनि दङ जाहैदों माने अनेक बेयाव फिथाइफोर दङ नै ये ले लो ये इसमें नाम है येलो मस्टर्ड ಒಂದಿಷ್ಟು ತಾವದೇ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮೊಸರು थाव ಬೋನೆ बेनो गोजानै ಬೀಜದವರು ಅವರೆಲ್ಲ ಬೀಜ ಸೇಲ್ ಮಾಡೋದಷ್ಟೇ ಬಟ್ ಲೀಡ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಬಾದಾಮಿ नालेंखरनिफ्राय बायदि जायो ಇನ್ಫ್ಯಾಕ್ಟ್ ನಮ್ಮ ತರುಣ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಈ ಸತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ बेबायदि मानसि सासे गाखोबाय ओमफ्राय मोसौखौ गिदिंहोबाय थाबाय आरो बिदिनो ನಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ಟ್ರ್ಯಾಪ್ ಕ್ರಾಪ್ ಥರ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಟ್ರ್ಯಾಪ್ ಕ್ರಾಪ್ ಒಳ್ಳೇದು ಎಲ್ಲ सिङाव हाबो मोनला बैखौ दिन्थिहैनो हागौमोन सिङावथ' हाबो मोननाय नङा मा होयोथाय गोदोनि आदब खायदा बियो गोदो माब्रै फेरेदनोमोन थावखौहाय मेचिन गैयि समावहाय नैबे बिनि आदब खायदा आरो बियो बेखौनो एसे लादों जोङो बे नालेंखर थाव ओमफ्राय बादामनि थावबो बानायो भैया एक बार निकल के देखो ऑयल फ्रेश ऑयल ना दिखाओ ना नहीं ना गन नहीं वाओ ना प्योर ऑयल